खुलुमबाय आं दिनै जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै आङो माखासे जोंनि कर्मि लोगोफोर माने अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन आरो एक्स एबसु भलुन्टियार फर्स बेखौ लोगो लाफानानै रायजो राजानो माखासे बुंफोरनांगौ दं साननानै आं दिनै बेयाव मोनसे प्रेस मिट खालामनाय जाबाय। बाथ्राया जाबाय रायजोफ्रा बयबो मिथिनो लुबैयो जे नब सरनानि केसा मा जामारखो, नब सरनानि सार्टिफिकेटखौ मानो दाननाय जायाखै दाबो, बे बाथ्राखौ बयबो मिथिनो लुबैयो। दा बे हिसाबै दा जों खेंफेरथिबो होनाय जायाखै, बुंनायबो जायाखै। बेनिखायनो आं दिनै बेखौ खेंफेरथि होनांगौ दं साननानै आं दिनै बेयाव मिडियानि गेजेरजों रायजोफोरनो बुंफोरनो थिग खालामनाय जादों जे नब सरनानि सार्टिफिकेटआ बर' कसारि होननानै लानाय। दा नब सरनाया खिन्थु बर' कसारि नङा, बे सरनाय जाथिनि मानसि। दा बेखौ अलरेडि आसामनि WPT/BC डिपार्टमेन्टआ जोङो कमप्लेन होनायनि उनाव आदा जनरलाल बसुमतारी नामावनो कमप्लेन हरनाय जादों। जों जयै थांनानै कमप्लेन होनाय जादों। दा बे कमप्लेन होनायनि उनाव सिकिउरिटि कमिटिया नब सरनानि बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बे सार्टिफिकेटआ नंमारगौना नंमारा बेखौ तदन्त खालामनानै नायजोब्बाय। दा तदन्त खालामनानै नुबाय बे थारैनो बिनि सार्टिफिकेटआ बर' कसारिब्लाबो बे बर' कसारि जाथिनि नङा। बिनि हानि डकुमेन्ट्सखौ नायदों, बेयाव बर' कसारि नुवाखै। बिनि लेगेज डाटा बेयाव बर' कसारि नुवाखै। आरो बे जे एडमिसन लादों तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव बेयावबो बिनि नामा बर' कसारि गैया। आरो लोगोसे बिनि बिफा जायनाखि आसाम रेजिमेन्टआव साख्रि लायो, बे साख्रि लानायनि जायनाखि सार्टिफिकेट बेयाव बर' कसारि नाम गैया। दा गथिखे बे गासैबो प्रमान जाजोब्बाय जे नब सरनाया बर' कसारि नङा। दा गथिखे बेनि सार्टिफिकेटआ इलिगेल, इनभेलिड, फ्रड, भइड दा बे प्रमान जाजोब्बाय। दा बेनिखायनो WPT/BCआ बे जायनाखि बेनाव तदन्त खालामनानै जायनाखि रिपर्ट मोनबाय, बे रिपर्टखौ मोननानै नब सरनानो मोनसे सकस नटिस हरखांबाय। जे सकस नटिसआव बुंनाय जादों जे नोंनि गासिबो माबाखौ नायजोब्बाय, हानि लेखा, नोंनि एडमिसन लेखा नायजोबनाय जाबाय, नोंनि बिफानि लेगेज डाटा नायनाय जाबाय, गासिबो रेकर्ड नायबाय, नों बर' कसारि नङा। दा नोंनि सार्टिफिकेटआ इलिगेल। दा नोंनि सार्टिफिकेटखौ मानो दाननाङा बेबायदि मोनसे सकस नटिसबो हरनाय जाबाय WPT/BCनिफ्राय। ओमफ्राय सकस नटिस हरनायनि उनावबो बेनो नब सरनायानो टाइमबो होनाय जादों जे नोङो बेखौ रिप्लाइ होनो थाखाय नोंनो 1 मास टाइम होनाय जाबाय। आरो नोंनो जुदि आरो बारा टाइम नांबावगौबा 1 मासनि बारा नों टाइम बिबावनो हागोन होननानै WPT/BCआ नब सरनायानो टाइम होनानै सकस नटिस हरनाय जादों। खिन्थु नब सरनाया बे सकस नटिस होनायनि सायाव खुनु रिप्लाइ होनो हायाखै। बियो जेबो बुंनो हायाखै। गाव जे बर' कसारि बेनिबो जेबो फंसे खोथा बुंनो हायाखै। दा बेखौ लानानै जोङो गोबाव सम नारा नाथा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो WPT/BCखौ नारसिनबाय थादों। जेब्ला जोङो बाउन्डारि कमिसननि खोथा रायलायनो थाङो, चन्दन ब्रह्मनि मन्त्रि चन्दन ब्रह्मनि न'आव जोङो WPT/BCनि सेक्रेटारि बिन्था पेगुखौ लिंहरलायनानै जों जावले जों सावरायनाय जादों, दाननो थिननाय जादों। दा उदैयावबा गोबां जोंहा खामानि मावनाया प्रग्रेस जादों, अफिसियेल खामानिया एडभान्स जादों, गासिबो फाइनाल स्टेपआव फैदों। नब सरनाया बर' कसारि नङा, बे गासिबो प्रमान जाजोबदों। दा खिन्थु बिनि सार्टिफिकेटखौ दानाखै, केन्सेल खालामाखै, बेल' जादों। दा बिनि उनाव हाइकर्टआव बिनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय WPT/BCनि एगेन्स्टै जनरलाल बसुमतारी नामावनो केस होनाय जादों। दा अब्ला हाइकर्टआ थांनाय 27 फेब्रुवारि खालि माने WPT/BCखौ मोनसे बिथोन होदोंमोन जे नब सरनानि जायनाखि सार्टिफिकेट केस बेखौ डिसप'ज खालामना होनांगौ होननानै मोनसे बिथोन होनाय जादोंमोन। खिन्थु थांनाय 27 थारिख जायनाखि फेब्रुवारि बेयाव जा हाइकर्टनि अर्डार होबाय, बे अर्डारखौ दिनैसिमबो मावफुङाखै। दा बे हिसाबै दा गोबाव जाबाय। जों जदिबा जोंनि MLA फोरखौ बुंनाय जादों, जोङो आसा खालामदोंमोन जों नारसिननानै जोङो बयबो बुंनानै बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हागोन। खिन्थु दिनै नुबाय जोङो गभर्नमेन्टआ बेखौ मावफुंनो गोसो गैया, जोंनि MLA फ्राबो मावफुंनो गोसो गैया। दा बरंस' जों सानदों जोंनि जायनाखि WPT/BCनि मन्त्रि
उरफावग्रा ब्रह्म दा बिथाङानो 1 नम्बराव बिथाङानो नबसरनायनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनो गोसो गैया बेखौ जोङो रोखा मिथिदों दा बिथाङाथ' उल्थासो बुंबावदों जे ट्राइबेलफोरनि जनसंख्या खमायगोन ट्राइबेल माने सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ जुदि केन्सेल खालामोब्ला बिसोरनि सार्टिफिकेटखौ उइथड्र खालामब्ला जोंनि ट्राइबेलनि जनसंख्या खमायगोन बेफोरबायदि बाथ्राखौसो बिथाङा बुंबावदों आरो गतिके बिथांनिफ्राय जों आसा खालामाखै जे बिथाङा नबसरनायनि सार्टिफिकेटखौ जे केन्सेल खालामनो होगोन जों बेखौ खुनु आसा खालामाखै आरोबाव मख'नाय जायो जों बिथांखौनो आगोलावबो जोङो खावलायनाय जादोंमोन नबसरनाया जेब्ला बर' कसारि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै MP जायो अब्लाबो जों बिथांखौनो खावलायनाय जादोंमोन रिकुवेस्ट खालामनाय जादोंमोन खिन्थु बिथाङाबो बे समावबो गोसो होआखै मावनो गोसो गैया दा गतिके दिनैनि समावबो जे बिथाङा जे मावगोन कास्ट सार्टिफिकेट दानना होगोन नबसरनायानिखौ जों बेखौ आसा खालामा बेनिखायनो जोंहा जेबो राहा गैया उफाय जेबो गैया बेखायनो जोङो आल्टिमेटलि जों हाइकर्टआवनो मोनसे आरोबाव माने आश्रय लायाबा जों उफाय गैया बे मोनसे थांखिजों जोंना जनरलाल बसुमतारी आदानि नामावनो आरोबाव मोनसे कन्टेम्प केस होनाय जाबाय WPTBCनि एगेन्स्टै नबसरनायनि सार्टिफिकेट जितु हाइकर्टआ दाननो थिनसेयाव दानाखै बेखायनो कन्टेम्प केस होनाय जाबाय नैबे कन्टेम्प केसनि नैबे लेखा बियो बेखौ दिनै 8 तारिख 3 बाजियाव हाइकर्टआव होनाय जाबाय दा बे हिसाबै बे केसा सोलिसिगोन आरो कन्टेम्प जायोब्ला बे लिस्ट गाखोनो हयथ' माबायाव थांनो थाखाय बे टाइम नांबावगोन हयथ' 1 मास 2 मास बिदि टाइम नांनो हागौ बे बाराबो जानो हागौ दा गतिके जों बेखिनि धोर्ज्यखौ जों नेनांगोन जेब्ला हाइकर्टआ अर्डार होगोन बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय WPTBCखौ जेब्ला हाइकर्टआ अर्डार होनायनि उनाव WPTBCआ बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामगोन दानगोन अब्ला बिनि MP थांगोन अब्लानो लोगो लोगो बिनि सायाव क्रिमिनेल मोनसे केस जागोन जेब्ला क्रिमिनेल केस जागोन बे जेसेबां गावनि बेथन जानाय मानाय गभर्नमेन्टआव MP जानाय समाव गभर्नमेन्टनि थाखा बाहायनाय बेफोर गासैबो रिटार्न खालामफिनजोबनांगोन दा आरो लोगोसे जोंहाबो जनजाति सुरक्षा मन्चआ जों जे बिनि एगेन्स्टै केस होदों हाइकर्टआव आरो सुप्रिम कर्टआव दा जोंहा जे खरस जाबाय बे खरसखौबो जों बिनाव क्लेम खालामगोन जों बिगोन दा जों बेफोरखौ गासैबो दाखालि ज' थांलायनानै जोङो नैबे जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन जनजाति सुरक्षा मन्च जों थांनानै उकिलजोंबो जों सावरायनानै फैजोब्बाय आरो लोगोसे एसे फैसानि खोथा एसे सर्ट जादोंमोन आरो जनरल बिना होबोदों बे सर्ट जादों जों बेखौ आरो होबोबावबाय आरो उनाव जुदि माबा नांगौब्ला जों बेखौ आरो उकिलजों सावरायबावनाय जोङो थिग खालामनाय जागोन बेखौ गासैबो जों डिटेल्स होनाय जाबाय आरो मोनसे बाथ्राखौ जोङो रायजो राजानोबो मिथिनाय जायो अलरेडि मानव गिदिर माने गुवाहाटी हाइकर्टआ सरनियाफोरनो जेसेबां ट्राइबेल सार्टिफिकेट होदोंमोन बे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै WPTBCखौ बिथोन होदों दा WPTBCआबो दा जेसेबां ट्राइबेल सार्टिफिकेट इसु खालामदोंमोन बा ट्राइबेल नङै सरनियाफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लादोंमोन बे सार्टिफिकेटखौ उइथड्र खालामबाय होननानै बिथांमोनहाबो WPTBC डिपार्टमेन्टआबो कर्टआव एफिडेभिट होदों आरो दा बिथांमोनहा जे उइथड्र खालामबाय बे उइथड्र खालामनाय लेखा नैबे दा बेखौ अलरेडि डिसिफोरनो आरो सिभिल एसडिअनो बिसोरो हरजोब्बाय BTC एरियाल' नङा सारा आसामनि जेसेबां माने सिभिल एसडिअ जेसेबां डिसि दं बिसोरनो हरजोब्बाय दा सरनियाफोरनि कास्ट सार्टिफिकेटआ दा उइथड्र जाबाय केन्सेल जाबाय इनभेलिड जाबाय बिसोर सोलिला बेनोसा जाबाय दा बेखौ जोङो थांनाय जायनाखि 2013 बेयावनो जों केस होदोंमोन सरनियाफोरनो कास्ट सार्टिफिकेट होनायनि एगेन्स्टै जेब्ला केस होयो हाइकर्टआनो अब्लानो अर्डार खादोंमोन जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोरनो कास्ट सार्टिफिकेट दाहो बिदि मोनसे अर्डार लादोंमोन दा अब्लाबो बे अर्डार थासेयावबो दा WPTBC डिपार्टमेन्टआ आरोबाव नैबे 5 जुन 2018आव मोनसे बिथोन होबावदों जे सरनियाफोरनो कसारि माने साबकास्ट होननानै सार्टिफिकेट नांगौ होननानै बिथोन होबावदों आरो बेखौ जोङो आदा जनरलाल बसुमतारीजों आंजों माने दावराव दैखेब नार्जारिजों जनजाति सुरक्षा मन्चजों ज' सावरायनानै केसखौ होनाय जादों आरो बे केसनिनो परिनाम हिसाबै थांनाय फेब्रुवारि दानाव हाइकर्टआ माने WPTBCखौ माने
थांगोन खालामदों WBTBCआबो अब्लानो बे जेसेबां सार्टिफिकेट होनाय जादोंमोन सरनाफोरनो बे सार्टिफिकेट होनायखौ उद्योग खालामनानै लानाय जाबाय होननानै बिथोन होदों बिथोनखौथ' आं खोन्थानाय जाखाबायानो दा गतिके बिसोरनि सार्टिफिकेटआ सोलिला आरो बिथांमोनहा दा सोरबा सार्टिफिकेट लानानै दंब्ला बिसोर बे सार्टिफिकेटखौ जुदि अबावबा एप्लाइ खालामदोंब्ला बे सार्टिफिकेटआ सोलिला बिसोरो फरायनायाव बिसोर बाहायनो हालिया साख्रियाव बाहायनो हालिया जिखुनु बेनिफिट ट्राइबेल नामाव जानायखौ लानो नागिरदों बे जालिया सोलिला बे आरो बिनि बादैबो जायफ्रा साख्रि लाखांबाय ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै साख्रि लानानै दङ दा बिसोरखौबो साख्रिबो दाननांगौ होननानै जों अलरेडि दाखालिबो एडभकेटजों सावरायबोनाय जाबाय दा जों दिनै जोंहा दायथ' दं दिनै आसाम गभर्नमेन्टआ दाननाय नङा WBC डिपार्टमेन्टआ दाननाय नङा बा डिसिफ्रा दाननाय नङा दा अर्डारखौ मोनब्लाबो बिसोरो सिरि थाबाय थागोन बेनिखायनो जोङो ट्राइबेलफ्रानो जों दायथ' लानांसिगोन बे सोरबा जुदि ट्राइबेल कास्ट सार्टिफिकेट लानानै जुदि साख्रि लादोंब्ला अबेबा डिपार्टमेन्टआव जिखि लेभेलनि साख्रि माने जा मानो ग्रेड 1 ग्रेड 2 माने ग्रेड 3 ग्रेड 4 सोरबा साख्रि लादोंब्ला जों बेखौ कमप्लेन होनांगौ आरो कमप्लेन होनब्लानो अब्लानो बिनि साख्रिया थांगोन दा जों बेखौ उकिलजोंबो सावरायखानाय जाबाय दा जों दिनै जोंनि डिस्ट्रिक्टफोरनि कर्मिफ्रा जों एक्टिभ जानांगौ आरो अबेबाफोर साख्रि लानाय दंब्ला जों बेखौ इमिडियेटनो जोङो कमप्लेन होनांगौ आरो साख्रिनिल' बाथ्रा नङा दा गोबां जायगा जों खोनादों जे सोरबा माने माबानि गेसनि सोरबा पेट्रल पाम्पनि सोरबा बिगोमा जानानै दं ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दा गेसनि बिगोमा जानाय ओमफ्राय सोरबा पेट्रल पाम्पनि बिगोमा जानाय दा बिसोरखौबो दानहोजोबनांगौ गासिबो दा जों बेखौ दिनै जों दा रायज्लायगासिनो दङ आंनावबो दाखालि जाय आसल ट्राइबेल मानसिमोन जाय गेसनि एप्लाइ खालामदोंमोन बे मोनाखै दस्रा ट्राइबेल नङि मानसिया जे मोन्दों जाय ट्राइबेल नंखाथारा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै मोन्दों दा बेखौबो दिनै कमप्लेन होबाय दा गथिखे बेफोरनि थाखाय एक्सन जागोन आरो जों दा दिनै बेफोर खामानिखौ मावनांगौ आं बयबो रायजो राजाखौ खावलायो आरो जोंनि खामानियाव जाहाथे बयबो जोंजों सहयोग खालामलायो बयबो जोंखौ माने बयबो माने मदद खालामो जोंखौ थुलुंगा होयो आरो जाथिनि खामानि मावनायाव जोंखौ जाहाथे माने बोलोगोरा खालामो जों बेखौनो बयबो खावलायो आरो जोङो खुनु राजनितिखौ जों देरसिन साना जातिनि खेथ्रआव राजनितिया देरसिन नङा जाथिया देरसिन बेखायनो जातिनि जिखुनु प्रब्लेमाव जोङो जिखि जाया अलखद फैया मानो जिखि खैफोद जाया मानो जिखि दुखु दाहा जाया मानो जों गासिबो सैज्य खालामजोबनानै जों जातिनि खामानिखौ मावलांगोन होननानै जों रायजो राजानि सायाव बुंफोरनाय जायो रायजो राजाफोरखौ जोङो बयबो खावलायबाय जाहाथे फैगौ समफ्राव जाहाथे जोंनि खामानियाव जाहाथे बयबो मदद होयो गोजोन्थों।